माइनाव फानो गांसे लाइजाम। दिनै गोबां सान जालांबाय नों आंजों गैफायिया। गोबां बाथ्रा बुंनांगौ दं नोंनो दिनै। थुबुर जाना थानाय बाथ्राफोरखौ बुंनो लाइजामखौनो लिरबाय आं। माइनावमोनहा मोजाङैनो दं। आफानि देहायासो दानिया थिगै थाबांलिया। गामिनि लामा, माइहुं आरो नों लुलांनाय गलारा दाबो गोदोनि बादिनो दं। गासिबो गोदोनि बादियैनो दंब्लाबो आंसो मानोबा दानिया गोरोबा आंसो मानोबा दानिया समाया नों नुलांनाय समाजा आंखौ सिन्दुर फोननो होआ। बुङो फिसाय थैजानाय हिनजावा सिन्दुर लानो मोना। बिसोर मानो बुङो नोंखौ थैदों होनना? नोंथ' आंजोंनो दंफायो। बार जाना बिलिर फैयोना माइनावफा? माइनावमोनखौ दाबो नायफैयोना? नोंनोथ' गोदो बुंदोंमोन आं नोंजों अरायबो थाबाय थागोन होनना। नों दंफायोना आंजों? बिसोर बुङो दे जि जाबाय थांनाया थांबाय। थांनायखौ सोर लाखिनो हानो दा जों थांना थानायफ्रासो। बिसोर बुजिया माइनावफा जोंनि मोजां मोनलायनायनि खोथा। आंदि बेसे मोजां मोनो नोंखौ। बावनो गोसो जाबाखि बावनो हायो सोरबा गावनि अनजालुखौनो। नों मिथिगौना माइनावफा बे आयनायाबो आंखौसो गाबो। लांदां खाफालखौ आं दाबो नायनो गियो। न' बां इसिं अखं आं मानोबा सामलायनो हाख'ला मोनदों माइनावफा। नों थाफायोमोनब्ला। नों गोसोखांथारा नामा जोंनि माइनावमोनखौ आरो आंखौलाय? दाबो मोनाबिलि मोसौ आगान खोनाब्लानो गोसोखौ दरसि मोनखाङो आं नोंखौ फैना नै माइनावमा गामसा गांसे लाबोथ'लाय दुगैहैखानि आं होनना बुंफैसि मोनो। नै खोनासंलाय माइनावफा मोनसे खोथा बुंनि आं। माइनाव उन्दैया दाना लासै फरायस्लिंसै। अ आ गुसुंइ गोलावि जग रेलगारि खारो आद'मोना दाबायाव गाखोना बिरिक पाराक नायो। उन्दै गथ' बियो दाबो सोङो बाबाया अबाव थांदों? बाबाया माला फैगोन आयै होनना। आं मा बुंनो माइनावफा? माइनाव गिदिरा एसे बुजिसै। थांनाय सप्तायाव गाहायनि हाथाया बायबाय बिना साल'नोसै मिनिब्ला। आं गोसो जायो नोंजोंनो ज' थाहैनो। नाथाय बे बिबार बादि बिसोरनि मिनिनाया आंखौ हमथाफिनो। आं मिन्थिया माइनावफा आं जेनगासिनो दंना देरहागासिनो दं। जों दंफायो नोंजों बिसोर बयबो बुङो। बोरो माथो गोरबो सिंनि बाथ्रा बुंनो आं रावखौबो नागिरनानै मोना। नों हायोब्ला फैफिन माइनावफा। नों मोजां मोननाय नारजि अमा, अनला दाउ, सबाय साम' संना दोनगोन आं। गोरबो बुंजासे नोंखौ खेबसे नायना लाबावनि। दा हर गेजेर जाहांबाय माइनावफा आं उन्दुनोसै दे। नङाब्ला दानो गाबोन फुङाव माइनावखौ फरायसालियाव थिनहरनो आंहा आथुर जालायथारगोन।